रस एनजिअ आरो बैथा एनजिअनि जोङो बानजायनायाव सिनिपारा नैबे हालामाव जोङो गासै 10 जन रान्दि आइजो बिथांमोनखौ जोङो सायख'नानै जोङो दाउखौ कमार्शियेलि बा बैगानिक आदब खायदाजों माबोरै फिसिनांगौ बेनि सायाव जोङो बिथांमोनखौ गिबियाव जों ट्रेनिं होदोंमोन। ट्रेनिं होखांनानै बिथांमोननो जोङो दाउ गन्द्रा लुनो थाखाय जोङो बिथांमोननो जोङो माखासे जोङो आसनि हरबाय। बिथांमोना दा गलार गंसे लुबाय थिं न'नि। ओमफ्राय दा जोङो दिनै बिथांमोनखौ जोङो दिनै जेनेब्ला लकेल दाउ जोङो बिथांमोननो जोङो दिनै जोङो होफैदोङो रस आरो जोंनि बैथानि बानजायनायाव जोङो 10ता जोङो माने दाउजो जोङो हरदो दाउला मानै कुरियै जोङो हरबाय बिथांमोननो आरो गासैबो दाउआ जेनेब्ला लकेल दाउ गोजा आरो बे दाउफ्रा अलरेडि माने माखासेया बिदै दैखानाय जोङो दासो जों लाबोदोंमोन बेयावबो दाबो बिदै दैफैदोङो जोङो बिथांमोननो जोङो दा हरबाय। जों दा बिथांमोनखौ जोङो जेनेब्ला बेनोल' बिथांमोना जिहेतु माने थांनाय समाव फिसाय गोमा जाबाय आरो कभिड-19नि थासारिया बिराद गाज्रि रोखोम गोहोम खोख्लैबाय बिथांमोननि थांना थानायनि राहा लामायाव। लोगोसे दाखालि बावैनि दैबानाया एकदम बिराद गाज्रि रोखोमै बिथांमोननि माने माबाखौ थांना थानायनि जिउ राहा लामायाव हाजिराबो मावनो हायाखिसै माइ गायनो हायाखिसै। दा बेखायनो माने जोङो रस आरो जोंनि बैथानि बानजायनायाव जोङो माने फिसा मोनसे जोङो प्रजेक्ट लिरनानै इउनाइटेड नेशन डेभेलपमेन्ट प्रग्राम UNDP-निफ्राय जों मोनसे फिसा जों प्रजेक्ट जोङो मोननो हाबोदोंमोन आरो दा बे प्रजेक्टखौ जोङो पिउरलि जोङो जाहा रस एनजिअनि जाहा ललित बर' बिथां जाय एक्जिकिउटिभ डाइरेक्टर बिथांनि जोङो लिडारशिपआव जोङो बिखौ इमप्लिमेन्ट जों खालायबाय। जों आसा खालायदों जे जोंनि आयंमोना जाय बिथांमोननो जोङो दाउ होबाय बिथांमोना दाउखौ मोजाङै फिसिहैनानै जोङो माने थाइसेब्लाबो इनकाम जागोन खोमा जोङो बेखौ जोङो सानदोङो। बिथांमोना दाउ बिदैबो फाननो हागोन बा गावनि न'आव थाखानाय दाउफोर मेरला दंखायो जों होनाय आरो गावसोरनि थाखानाय बिदैबो फाननो हाबाय। माखासे समाव बिथांमोना बेदरनि थाखायबो फाननो हाहैगोन। एटलिस्ट बिथांमोना गरसेब्लाबो थाइसे थाइनैखौथ' मोनथारगोन आंनि बे साननाया बेजों लोगोसे जोङो देरसिन माने नाजाखुमानाय थांखियानो जाहैबाय जे बिथांमोनखौबोदि सोरबा अनसायग्रा दङ। बिथांमोना माखासेयाथ' फिसाला बा बिहामजोदो थायो आरो खायसेया जेनेबा गाव हारसिङै थायो। दा जोङो जेनेबा नैबे दुखुनि समाव जों बिथांमोननो गसंफैनायनि ओंथिया बेनो जाहैबाय जे बिथांमोनखौ जोङो थुलुंगा जों होफैदो जे नोंखौबो बा नोंसोरदोबो सोरबाथ' दंफायो नोंसोरखौबो अनो बा नोंसोरखौबो समाजाव जायगा दङ नोंसोरखौबो बयबो माने समानैनो नायो रान्दि होननानै बा जोंनि बर'नि समाजाव जाहा बेबायदि माने मुगैलायनाय बा गादबनाय जाहा बेबायदि जेबो गैया। दा बे बोलोखौनो जोङो होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो दा ओमफ्राय जोङो बेखौनो बुंदो जे बिथांमोना जुदि दाउआ थैनानै थाङाब्ला जे जोंनो जेनेब्ला देनां सास्टेनेबिलिटिनि नामाव आरो जोंनो जुदि 10ता करि फिसाखौ जुदि बिसोरो जोंनो देनां गोदोर खालामनानै हरफिनो अब्लानिया जोङो गुबुन जायगायाव जोङो हैनो हालायबाय आरोबाव जोङो बुरजा जों टारगेट लानो हाबाय। जोंथ' दा 1.5 केजि गाहाम जानाय जोङो हरदो बिदै दैखानाय हरदो। दा बिथांमोना जुदि बेखौ मोजां फिसियोब्ला हयथ' माने जोंनो बेखौ हरोब्ला जों गुबुन जायगायाव हरनो हायैलायबाय जोंनि थांखिया बे आरो लोगोसे जोंखौ जायफोरा मदद होबाय रस आरो बैथानि जानानै आङो बिराद थेंकिउ आं हरो आरो जों बेबायदि खामानि मावनाया जोंनि बड'लेण्ड हालामाव गोबां जायगायाव जों खामानि मावगासिनो रसआबो जिरायना थायाखै इभेन बैथायाबो दिनै जिरायनानै थायाखै। कारेन्ट गभर्नमेन्टनि जिखिनि लिडारशिपआव जिबायदि माने डेभेलपमेन्टेल सेक्टराव डेभेलपमेन्ट प्लेयारफोरा फैनानै खामानि मावगासिनो जोंबो बिथांमोनजों जोङो थोजासे हायाब्लाबो जों बिथांमोनजों जोङो सोलोंफादो बा खारलांबाय थाफादो जोङो आरो मोजां मोनसे परिबेक दा खामानि मावनायनि जाय जिनिसाव बा जाय जायगायाव गभर्नमेन्टआ गावा थोंजोङै थांना खामानि मावनो हायाखै बैफोर जायगायाव जेनेब्ला बेबायदि डेभेलपमेन्टेल एजेन्सिफोरा फैनानै खामानि मावदो आरो जोंनि हालामखौ माने जौगाहोनायाव आङो माने कारेन्ट गभर्नमेन्टनि लिडारशिपखौबो आङो माने एकदम माने आं माने मोजां मोनदों आरो मानो होनबोला जोङो बे सेक्टरनि जोङो माने सासे डेभेलपमेन्टेल प्रेक्टिशनार जों प्रेक्टिस खालायो आरो जों बुजियो माने दा बेखायनो माने जोबथारनायाव आङो फिन खनसेबाव आं माने मानगोनां जाहा ललित बर' बिथां जाहा रस एनजिअनि जाहा एक्जिकिउटिभ डाइरेक्टर आरो जोंनि बैथा एनजिअनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि साफ्रोमबो सांग्रां मावथि बिथांमोनखौ दिनैनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जिबायदि मदद बिथांमोना होबाय बेखौ नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा?
जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।